ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ बै एसएसबि डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा मानो फैदों होननानै आरोना माने मैयाहाय जोंना जोंनि स्कुलनि स्टुडेन्टसफोरखौ लानानै बिथांमोना ससियेल एवारनेसनि थाखायहाय रेलि खालामहैदोंमोन नालाय बे बाजार खाथियावनो आरोना ओमफ्राय ओरैनो रेलि खालामहैदोंमोन ओमफ्राय बेनि थाखायनो बिथांमोना जोंनि स्कुलाव दिनै फैनानै ओमफ्राय बेबायदिनो ड्रयिं कम्पिटिसन होफैदों आरोना ओमफ्राय सोर मोजांसिन ड्र खालामनो हागोन ओमफ्राय बेखौनो बिथांमोना बिदिनो प्राइज होगोन आरो ओमफ्राय सार्टिफिकेटबो होगोन आरो ओमफ्राय नै दायो आखिखांनानै ओमफ्राय सायख'बाय सोर थांदों ओमफ्राय बिथाङा फार्स्ट थांबाय आरोना फार्स्ट थांनानै प्राइजखौ मोनजाबाय ओमफ्राय सेकेन्डखौ मोननाया नैबे सेकेन्डखौ मोनबाय आरो बिथाङा गासिबो गथ'फ्रानो माने मोजां माजोबदोंमोन आखिजोबदोंमोन बाट जोङो ओरै सार बिथांमोन ओमफ्राय ओरै जोङो टिचार्सफोर टिमखौ नायनानैसो साथाम सेलेक्ट खालामबाय आरोना ओमफ्राय टिमा क्लिन इण्डिया आरो ग्रिन इण्डियामोन आरोना ओमफ्राय बिसोर साथामा मोजांसिन ड्र खालामबाय नालाय बेखायनो बिसोर साथामखौ सेलेक्ट खालामबाय आरोना ओमफ्राय नैबेनो लास्ट बियो थार्ड थांबाय आरो